नुनो मोनदों दिनै नैबे दुधनৈ नोगोरनि बे राजा लामायावहाय जाय थांनाय 5 मे खालाराव हिरनमय खाख्लारिया दुथांफोरनि गाग्लोबनायावहाय जखम जानानै थांनाय 17 मे खालाराव फाहामथाय लाबाय थानाय समावनो देहा फाहामसालियाव अर्थात हस्पिटालाव रुंसारि जानो गोनां जादोंमोन। दा बे समाव आबसुजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आबोफ आरो राभा फरायसा आफाद गार' फरायसा आफाद बेबायदिनो बर'नि गोबां माहारियारि आफाद गौथुमफोरा बाहागो लादों। दिनै दा बेनि थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बेवहाय एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों। बे समाव आङो सासे एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि दैदेनगिरि बिथांना इसां वार्डनिफ्राय मिथिना लागोन। नोंथांमोना दिनैहाय बे थार बिजिरनाय नागिरनानै हिरनमय खाख्लारिनि बुथारनाय दायनिगिरिखौ साजा होनांगौ दाबियाव जिथु रेलि हाबाफारि लाबाय बे हाबाफारियाव बाहागो लादों। मा फोरमायगोन दा? दिनैनि नैबे तारिखआ जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। थांनाय 3 तारिख मेनिफ्राय लानानै 17 तारिख गेजेराव नैबे गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय दुधनৈ बालापारा गामियाव जोंनि बर' सानै सिख्लासा बिथांमोनखौ जितु माखासे मा होनो मुस्लिम दुथां हारिनि माखासे सेंग्राफ्रा खायसे बिसे दिनै हरसे मानि रेप खालामदों। बिनि थाखायनो दिनै जोङो दिनैहाय इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि हिसाबै दिनै बेहाय रायजो राजाजों जों बाहागो लाफादों। आरो बेजों लोगोसे रेप खालामखांनायनि उनावहाय बिथांमोननि रिपर्टखौ मोनखांनायनि उनावहाय बे रेप खालामजानाय बिदा हिरनमय खाख्लारियाबो जितु जाथाय जानायनि सायावहाय माखासे दुथां मुस्लिमफोरनि फेमिलिफोरजों रायज्लायनो थांदोंमोन। बे रायज्लायनो थांनायावबो दिनै फंबाय हिरनमय खाख्लारिखौबो दिनै अयथासारि दिनै माखासे मा होनो दांख्ला सुख्ला खालामनानै दिनै बिथाङा थांनाय 17 तारिख खालि दिनै रुंसारि जालांबाय। बिनि थाखाय दिनै जोङो बर' रायजो राजा मोनफ्रोमबो दलं गथनखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ लानानै साहित्य सभानि गासैबो आफादफोर बर' हारिनि माखासे जाथिनि आफाद हिसाबै दिनै बिथांमोननि खावलायनायनि गेजेरजों दिनै जोंबो एक्स एनडिएफबि आफाद हिसाबै दिनै जोंबो बाहाय दुखु खस्थ' लाफादों। मानो होनोबा बे लाफानायनि मिनिंथियानो जाहैबाय जिहेतु बिथांमोननो जिहेतु अयथासारफोरबो खामानि मावनाय बे साथाम मुस्लिम मा होनो दुथांफोरखौहाय दिनै थाबैनो दिनै धरना लानायनि गेजेरजों दिनैहाय मा होनो फार्स्ट ट्रेकआव लांनानै बिथांमोनखौ जेरैखि जायाब्लाबो दिनै फासि होनांगौ। आरो माखासे मा होनो फरमा बेगममोनखौबो दिनैहाय एखे धरनिनो दिनैहाय बिथांमोनखौ फासि होनांगौ। बिनि थाखाय दिनै बेवहाय गाजा गोमजायै बे गवालपारा डिस्ट्रिक्टनि दिनै रायजो राजा नङा एन्टायार बिटिसि हालामनि गासैबो रायजो राजाफ्राबो दिनै ओंखारनानै दलै नोगोरै फैनानै दिनै बेवहाय धरना होदों। बे धरनानि गेजेरजों दिनै बेखौनो जों खावलायगोन जाहाथे नेक्स्टआवहाय गुबुन हारिनि माखासे दुथांफ्रा जाहाथे जोंनि ट्राइबेल हारिनि माखासे बर' आइजोफोरखौ बेबायदि अयथासार हारि रेप खालामा। बेनिखायनो दिनै जोंबो एक्स एनडिएफबि बारग' हिसाबै जोंबो दिनैहाय मा होनो पाब्लिक हिसाबै दिनै बेखौनो जों रिकुवेस्ट खालामगोन जाहाथे बेबायदि बरबर जाहाथे घटना जाया बेखौ दिनै खावलायबाय। जोबथानायावहाय दिनै नैबे न्याय मोननांगौनि थाखाय आसाम सरकार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारखौहाय दिनै खावलायगोन आरो आसामनि डिजिपि मानगोनां बिथांखौ जों खावलायगोन बिथांमोननि न्यायखौ जाहाथे दिनैहाय मोगथां महराव मोननो हायो बेखिनिखौ जों खावलायदों। जोबथानायावहाय दिनै हिरनमय खाख्लारि थैनायनि मुङावहाय जोङो इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनिफ्राय जोङो कम्पेनसेसन हिसाबै 20 लाख बेखौ होनांगौ जों डिमान्ड खालामफादों। आरो लोगोसे बिनानाव सानै रेप खालामजानाय बिनानावमोननि थाखायबो दिनैहाय 5 लाखै दिनै कम्पेनसेसन होनांगौ होननानै दिनै जों डिमान्ड खालामदों। आरो लोगोसे दिनैहाय नैबे धरना हाबाफारिनि गेजेरजों दिनै जों जयेन्टलि मोनसे मेम'रेन्डामनि गेजेरजों जों बेखिनि खोथाखौनो जोङो फोरमायदों। थेंक इउ। नोंथांमोना नुनो मोनबाय दा नैबेबायदि दिनैहाय बोथोर अखानि बोथोरबाबो रायजो राजाफोरा गवालपारा ओनसोलल' नङा साउथ कामरुप आरो बिटिआर हालामनिफ्राय क'क्राझार चिरां बाक्सा आरो उदालगुरिनिफ्रायबो माखासे रायजो राजाफोरा फैनानै नैबे हिरनमय खाख्लारिखौ बुथारनाय दायनिगिरिफोरखौ साजा होनांगौनि दाबियाव जिथु रेलि खालामबाय बे रेलियाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों। बे समाव केमेरा पार्सनखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। खमैबो 5,000 रायजो राजाफोरा बर'ल' नङा बेहाय राभा गार' आरो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोराबो बे हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। दा बे समाव आं केमेरा पार्सनखौ रायजो राजानि हानजा सुरनायखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों।
Kalau deh ang di geser orang. Sério, jangan. हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पोकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।